खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोजोन मोनाबिलिनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोनखौ आंनि बैस्टे बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय रानीगंज हालामाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा सानै बिसि आरो फिसायखौ गोदोनायाव हानानै बुथारना गालांदों। बुथारजानाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय साजोलाल शेख आरो नार्जिमा बेगम। नाथाय बिसोरखौ सोर बुथारखो, मानि जाहोनाव बुथारखो बेखौ दासिमबो मिथिना मोननाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामनाय जागोन होननानै पुलिसा रादाय होनायबो जादों। 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि BPFनि सोर बिजाथि जागोन दासिम रोखा जायाखैब्लाबो माखासे इसिङारि खौरां मोननो हादों। दासिम BPFनिफ्राय गोबां बिजाथिफ्रा टिकेट दाबि खालामदों। बेफोरनि गेजेरजों BTCनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांनि मुङा सिगाङाव आवगायना दं होनना BPFनि MLA दुर्गा दास बर'आ मैया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। बिथाङा BPF दोलोआ लकसभा बिसायख'थियाव BJP कंग्रेस रावबो दोलोजों ज' जाना बिसायख'थि गेलेनाय नङा होनना बुंथियो। कक्लाबारि चापागुरि हालामाव समाजनि बेरेखा खामानि मावनाय जेरै ड्राग्स लानाय, गान्जा सोबनाय आरो जौ लोंनाय बायदि बायदि समाजारि बेरेखा हाबा मावनायफोरखौ होबथानो थाखाय गोदान आफाद जोनोम जाबाय आरो बे बाथ्राखौ UPPLनि दैदेनगिरि बर'नि फावखुंगुर जौस्रां ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। आसाम सरकारनि मोनसे फोसावथाय उन्दै बैसोआवनो जुलि जानायखौ होबथानो गोख्रों थांखि लादों आसाम सरकारा। आसाम सरकारा साननैनि उनावनो आयेननि बेरेखा उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि हेंथायै राहा लानो साखाफारा। गामि गामि आरो सहरफोराव थांनानै उन्दै बैसोआवनो जुलि खालामनाय हौवाफोरखौ नागिरनानै जोबथेसालियाव जोबना दोननायनि थांखि लादों आसाम सरकारा। 1 सेप्तेम्बरनिफ्राय उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि हेंथायै फिन खेब नायबिजिरनाय हाबाफारिखौ लागोन। मानोना उन्दै बैसोआव हाबा खालामनाय अनजिमाया बांबोगासिनो दं आरो उन्दै बैसोआव गथ'सा जोनोम होनानै हिनजावसाफोरनि जिउ खहा जानायनि अनजिमायाबो बांबोगासिनो दं। बेबादि थासारिखौ नोजोर होनानै आसाम सरकारा फिन खेब गोख्रों होबथानायनि राहाखौ लादों। नोंथाङा जुदि उन्दै बैसोआवनो जुलि खालामनो सानदोंब्ला सांग्रां जादो आरो बयबो उन्दै बैसोआवनो जुलि लानायनिफ्राय जानगाराव था, नङाब्ला नोंथाङा जानांगोन जोबथेसालिनि आलासि। BTRनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ बावखुंग्रि बियाबाव कक'आ बिफां रानदों आरो गायदों। कक'आ चकलेट आबादनि जांख्रिथाय लाबोनायनि थांखिजों BTRनि आबाद बिफाना गिबि खेबनि थाखाय 10,500 कक'आ बिफांफोरखौ चक्रशिला टी एग्र' प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि गेजेरजों बासबारि गामियाव राननानै होयो। खौरांगिरिनि सिगाङाव BTRनि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ फोरमायदों, आबाद बिफाना BTR ओनसोलाव आबादनि जांख्रिथाय लाबोनो थाखाय गोबां खामानि मावगासिनो। बेनि थाखाय गोबां कम्पानिफोरजों मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं सागान होबाय। बेजों लोगोसेनो कक'आ बिफांखौ मोननो हानानै चक्रशिला टी एग्र' प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि दैदेनगिरि थामहिनबा अर्गेनिक साहा आबादारि बिजित बसुमतारिया BTR खुंथायनिसिम गोजोननाय फोरमायो। कक' लाबोदोंमोन फार्स्ट एबार एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव जों कक' साप्लाय होदो। कक' साप्लाइनि थाखाय बासबारि फैनाय बहुद FPO दङ, सेल्फ हेल्प ग्रुप दङ। बेनि थाखायनो दा बर्थमान जोंहा राननाय थाखाय दिनै फैबाय। जों सेरेमनि मोनसे खालामबाय आरो ये जे कक'खौ माबोरै गायनांगोन माबोरै गायनाङा बेफोरखौ जोंनो बुंनाय जाबाय। आरो बाखि साइडनिफ्राय जों जिबायदि नायनो फैदोंमोन, जों अरुणाचल तेजपुराव थांदोंमोन नायनो थांनायाव नुबाय जे फांसे दंफाङावनो 40 किल' 50 किल' खानो हायो आरो बेखौ जों एवनानैबो जाना फैदो। इयाव जों चकलेट बानायनाय माबाया मेचिन दं इयाव, थेवबाबो जों बेखौ आरामसे माबा थायो, मा फिथाइ फिसा थायो, फिसा फिसा सिङाव बेगर थायो। बेगरा मा खालामो, बेखौ एवनानैबो जाजायो। मोजां एसे गोखा गोखा नाङो, खिन्थु मोजां डायबेटिस थाखायबो मोजां, सोब खामानियाव मोजां जायो। बेनि थाखायनो जा कक'नि जि जों इयाव जुदि खालामनो हायोब्ला चकलेट बानायनो थाखायनो दा मेचिनारि लाबोनानै बेखौ गामिनि मानसिखौ जों बासायनो हायो। खारन जोङो कक' गायबा जुदि बेखौ जुदि होनो हायाब्ला बेलेगाव साप्लाय थाङोबा BTRनि मादि हुलन जागोन। बिनि थाखायनो BTRखौ परिबर्तन खालामनायनि थाखायनो जोंहा प्रमद बर' सरकाराव बहुद सेस्था लागासिनो दङ जोंनि BTRआ। बे सेस्था लानानै दा गोदान गोदान जों दंफांनि फुलिखौ लाबोनानै जेन खिन्थिनो हादो। एबार जोंनि डिपार्टमेन्टआव दा कक' फैबाय, थालिर फैबाय, खान्थाल फैबाय, गुवाबा फैबाय, गय फैबाय आरो दा ड्रागनबो फैगासिनो दङ। दा ड्रागनफोरखौ मोजां जुदि गायनो हायोबा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा FPOफोरा बा APOफोरा, थेवब्ला जोंहा बेयाव अभाब गैया जागोन।
बिनि थाखायनो जों बेलेग जायगानिफ्राय कम्पानि जे MOU साइन खालामनानै जों कम्पानि लाबोगासिनो दङ लाबोनायनि उनाव मोजांहाय खामानि मावनो हागोन आरो जोंनि गामिनि मानसिफोरा फैसा मोनगोन आरो बेनि थाखाय जों बहुद सेस्था लादो जोंहा परिबर्तनखौ नायदो परिबर्तन खालामनो थाखाय सेस्था लागासिनो दङ दिनै सोर राननाय जाखो सार आरो बेसेबां बिफां दाथ' मथा-मथि दिनै दा बहुत 10,500 दङ दा इखौ इयाव जेसे FTO दङ बा सेल्फ हेल्प ग्रुप दङ बा APC दङ बेफोरखौ जों होनाय सेस्था लादो आरो जों गायबायबो आरो बाखि दा राननाबो होबाय दा इखौ लांगोन एसे गुबुन जायगायावबो राननायनि राहा लाबाय बहुत जायगायाव होखाया बाक्सा जिल्ला आरो जोंनियाव होदो दा बासबारियाव मार्केटनि बिथिङाव मा फोरमायनो सानो जुदि गोबां आबादारिफ्रा आबाद खालामो खिन्थु मार्केटनि बिथिङाव डाउन जायो दा मार्केटनि थाखायथ' जों बिराद सेस्था खालामसो मोनगोन दा बहुत MOU जों खालामबाय इखौ लांनाय थाखायथ' खारना फैगोन तेजपुरनिफ्राय जुदि फिथाइ जायोबा लांनाय मार्केट असुबिदा गैखाया दा चक्लेट कम्पानि दङ दा जोंहा तेजपुराव दङ अरुणाचल बर्डाराव दङ माबायाव दङ बेबोनो फैगोन बुंबानो लांनो फैगोन जों रायज्लायनानैबो फैबाय मोजाङै रायज्लायना फैनो थाखाय असुबिदा गैया बिनि थाखाय जों टेस्टिं थाखायनो एबा थारमाने जों 40 लाख हमदोंमोन बेनि थाखायनो कक'खौ लाबोनानै जागा होनाय बेबस्था लादो आरो जिउ दैदेननायाव गोबां खामानि होगोन माबायाव 40-45 किल' होयो थाइना होयो खिन्थु एकदम हा सिंनिफ्राय नाङो हानिफ्राय नांना थाङो एकदम सायाव जेसे दालाय जागोन एसे दालायाव नांथायो आरो आंबो अरुणाचल थांनाय समाव फांनै लाबोदोंमोन गायदों दा एबार थायगोन खोमा बिबार बारदों एसे नायदो आरो माबोरै जायो माबोरै जाया जों जुदि मेचिन गैयाबाबो इनि सिंनि बेगरखौ दिहुननानै एसे एवनानै बादाम बायसा जागोन मिथिबाय बेखौ जाबाथ' बहुत मोजां ना हेल्थनि थाखायबो मोजां डायबेटिसनि थाखाय मोजां प्रेसारनि थाखाय मोजां सोलिनो हायो आरो मेडिसिन मोनसे जायो बिदि तीन एग्र' प्रडिउसार कम्पानि जानानैहाय जोबोद गोजोननाय मोन्दों कारन जोङो BTC आवहाय अन्तत गिबि कक' माने ग्र'वार्स हिसाबै जानो मोनगोन थानानै आरो बे बिफांखौ जोङो बेनि मुल्यखौ जों मिथिगौ बेनिखायनो जोङो BTC जेनाखि अथ'रिटि गभर्नमेन्ट जोंखौ खावलायदोंमोन बिथांमोनहा जोंनि बे खावलायनायखौ खोनासंबाय दिनै जोंनो हरबाय आरो रानफैबायबो गायबायबो आरो जों बेखौ जत्न लानानैहाय जाहाथे सानसे समाव जों इन्डास्ट्रि खालामनो हायो बेखौ जों थांखि लादों मा हाबाफारि मावो दा जोङो बे चक्रसिला टि एन्ड प्रडिउसार एग्र' प्रडिउसार कम्पानिनि आन्दारावहाय जोङो बिसेसकै साहा फेक्ट्रि खालामनायनि जोंहा थाम-थिम जागासिनो दङ बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो जोंनि फार्मार्सफोरनो जोंहा टटेल 158 जोंनि आन्दाराव दा माने फार्मार्स दङ बिथांमोननो जोङो दिनै बे कक'आ राननाय बेजों लोगोसे जों सिगाङावबो BTC निफ्रायनो जोङो गय फुलि मोनबोदों बेखौ जों राननानै गायबाय बेनिफ्राय बेजों लोगोसे बे माल्टा फुलि जों मोनदों बेखौबो जों गायगासिनो दङ बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो हालदै हाइजें जों मोनबोदों दा जोंनि बे एपिसनि आन्दाराव जों हा बायनाय दङ जों बाहाय गायदों आरो जोङो फार्मार्सनो रानना होदों बे गासिबो दा सोलिगासिनो दं आरो दा जों बेखौहाय प्रसेस खालामनानै जोङो फिसा मेसिनबो मोनबोबाय BTC निफ्रायनो एग्रिकालचारनि आन्दारावहाय दा बेजों जोङो प्रसेस खालामनानै पेकेट खालामनानै जोङो जोंनि चक्रसिला टि एन्ड एग्र' प्रडिउसारनि माने ब्रान्डआवनो जोङो क'क्राझारावबो फिसा सेल काउन्टार खालामनानै जोङो थाम-थिमखौ जों लाबाय थादों आरो दा आसा खालामो जोङो बे ओनसोलनि गयजों गोरों गोरा सेंग्राफ्रा बा मावथिफ्रा ओंखारबोनानै जेरैखि बुजिनो मोनै जे फार्मार्सफोर दं बा रोङै फार्मार्स दं बेखौहाय जयै लोगो नांनानै जाहाथे बिसोरबो आबाद मावनायनि सोमोन्दै बाजारनि सोमोन्दै मिथिनानै जोङो आवगायलांनो हायो बे खामानिखौ जोङो दा जयै मावगासिनो दं नोंथांमोननि सिङाव थानाय जाय दा प्रडाक्सना जों आराम्भआव दङ मावनाय दं जिखि जों हालदै गायदों बेयो मोजां जागासिनो दङ आरो माल्टा गायनाया मोजां जागासिनो दङ आरो जोङो दा जोंनि गेजेरावनो माखासे बिदिनो हेन्डमेड अर्गेनिक ग्रिन टि बा अट'जब खालामो जों बेखौ जोङो एफपिसिनि इनाम जे मोनसे प्लेटफर्म दङ बेजोंबो फाननायखौ जोङो आराम्भ खालामदों आरो दा जोङो बे प्रडाक्सननि खेथ्रआवहाय दा बुंथ'नो हाला खिन्थु जोंनि थांखिया दा आराम्भ जादों आरो बेखौ जोङो प्रडाक्सन खालामनानै जे प्रसेस खालामनानै जाहाथे एसे हायार रेटआव फाननानै जोंनि फार्मार्सफोरखौ एसे मोजाङै रांखौ खामायनो हायो आरो न'खरखौ सालायनो हायो गथ' गथाय फोरोंनायनि खाबुखौ लानो हायो बेखिनि थांखिखौ जों लानो मावगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों